सोंख्रावबाय थानाय सैमाखौ नों सोद होननानै होखारबाबो बे मालाबाबो खारा सोंबायानो थागोन बियो रोनावलाबायनो थागोन रोनावथों बुङोबाथ' बिराद गिदिर हाइलाइट खालामना होनाय जायो बिसोरखौ नाम लाब्ला आरो नाम लानानै बुङोब्ला जायफोरा बुंदों गावसोरलाय सोरथो गावसोरबोथ' खासिबारियावनो हाबबाय खासिबारियावनो जोब्बाय बिसिनि संग्रामा हाग्रायाव थाङाखैमोन हा बेबायदि गैया माने बेखौनो बुंबाय आं नाम लाबाथ' बिराद हाइलाइट खालामना होनाय जायो नाम लानोबो दरखार गैया बे बेलायाव जुदि बेखिनि बाथ्राखौ जुदि पलिटिक्सल' सानबाय थायोबा गासैखौबो जुदि पलिटिक्स माबायावल' लांबाय थायोबा बेबायदिबाथ' रावखौबो लोगोबो हमथावा दिनै जानला मानला बाथ्राखौ बुंबाय थायोब्लाथ' जानाय नङा सिङाव हाबनानै बुंफै सिङाव हाबनानै माव जि मावनांगौ आरो बुंनांगौब्लाबो सिङाव हाबनानै बुं दिनै अथ' NDFBनि जेंनाफोरनि सायाव बाथ्रा बुङो इम'सनेलखौ दिन्थियो दुखु फोरमायो खिन्थु सोर साबसेया NDFBनि न'खराव हाबनानै नायदों दिनै जायफ्रा बुंदों आं बेखौसो बुंदों दे हल NDFBखौ आं बुङाखै सिङावबो गैया सायावबो गैया ओरैनो गोजावलाबायनाय मेथ'खाफोर बायदि थानानै बायदि रोखोम बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोन्दों खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव गासैखौबो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि जानानै आं बरायनो लाबाय दिनै मोगामोगि आयदा नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों आरो दिनैनि जे मोगामोगि आयदा बे आयदायाव जोंजों सासे लेंहरजानाय आलासि दङ आरो बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो मिन्थिना लागोन बिथांनि जे बर' हारिनि बावसोमनाय माखासे गोबां जारिमिन बिथांनिफ्राय जों मोनथिगोन आथिखालनि राजखान्थियारि थासारि बिथांनिफ्राय जों बे बाथ्राखौबो जों नोंथांमोननो मिथिहोगोन माबायदि फैबाय थानाय समाव बिथांमोना खामानि मावनो थाखाय सिगांदों बेनि सायावबो बिथांमोननिफ्राय जोङो गोबां बा बिथां लेंहरजानाय आलासिनिफ्राय जोङो मोनथिगोन जोंजों लोगोसेनो दङ मोनसे समनि NDFBनि गोलाव सम संग्राम खालामनानै बिथाङा आथिखालाव UPPL राजखान्थि हानजायाव मोनसे बिबान लानानै खामानि मावबाय थादों नैबे समाव बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव दङ बिथां भबेन बसुमतारी नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव गिबियावनो बरायनो लाबाय नोंथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो नैबे समाव मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे नोंथांमोना मिथिगौ जे बिथाङा बावैसो समाव थामहिनबा जोंनि बर'फोरनि गेजेराव जे जोनोम मोननाय NLFB आफाद बे आफादनि बिथाङा लोगो आरो आफादगिरिमोन थामहिनबा लेङाइ आफादगिरि महरै बिथाङा खामानि मावदोंमोन आरो नैबे समाव बिथाङा बावैसो समनि उनावनो बिथाङा नैबे समाव UPPL राजखान्थि हानजाजों खामानि बा जगदान जानानै खामानि मावबाय गिबियावनो नोंथांनिफ्राय मोनथिनो थाखाय आखायाव लागोन माबायदि थासारियाव सोलिबाय दं नैबे समाव राजखान्थि बिथिंखौ जुदि नोजोर होयोब्ला गिबियावनो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आरो नैबे बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला दिनै आंखौ जेरैबायदि हांख्रायनानै लाबोदों आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय धन्यबाद होदों आरो साफ्रोमबो बर' रायजो राजानि गेजेराव बिथांमोननि जि निउस फोसावनाय बे जेन आवगायलांबाय थानो हाथों आं बेखौ गिबियावनो इसोरनियाव गथायो दानि नैबे परिबेसाव आं जे दाथ' UPPLआव आं जुगदान होबाय UPPLआव जुगदान होनानैयाथ' दा मास मोनबासोआनो जानोसै UPPL हिसाबै आं पार्टिनि बा पलिटिक्सआव आगान होदों जेथिया पलिटिक्सनि खामानि मावनानै दङ फार्स्टआव NLFBआथ' NLFB हिसाबै जों फोजोब्बायानो फोजोबनानै जोङो UPPL पलिटिकेल हान्जायाव जुगदान जानानै दं नोंथाङा जिहेतु गोलाव सम हारिनि थाखाय बर' हारिनि थाखाय नोंथाङा खामानि मावबाय हाग्रा बंग्रा थानानै जाथिखौ नोंथाङा सिबिबोबाय दा बैखौ नागारनानै नैबे समाव गोजोन सान्थि जिहेतु लाबोनाय थामहिनबा BTR गोजोन गोरोबथानि गेजेरजों नोंथांमोना बे समाव फैबाय बेनि उनाव जुदि नोजोर होयोब्ला नोंथांमोना बावैसो सान थाखांनायनि उनाव BTR गोजोन गोरोबथानि उनाव नोंथांमोना हाग्रायाव थांबाय आरो बेखौ नेवसिनानै थामहिनबा दिनै मोनसे ससाइटिजों थानानै खामानि मावफैबाय दा बै बिथिंखौ नोजोर होयोब्ला
हाग्रानिफ्राय नैबे समाव फैनानै मेन स्ट्रिमाव फैनानै रायजो राजाफोरनि सिबिथाय होनायाव माबायदि मोनदों? बेखौ नोजोर बोयोबाथ' खोबैनो गोजोननायबो मोनदों। फारसेथिं माने गोसोखाङोब्ला जि समफोराव जों हाग्रायाव थानानै हारि आरो माहारिनि थाखाय नांबोबाय बैफोर बिथिंखौ नाहरोब्ला दानि नैबे परिबेसखौ नाहरोब्ला आरो बै समनि बाथ्रायाथ' आलादा जों संग्रामखौ लानानै बा जाथिनि थाखाय हारिया माबोरैहाय गोलैसोनानै दंमोन जेब्ला NDFBनि संग्रामाव दङमोन बे संग्रामाथ' हारिनि थाखायनो हारिनि थामोनथानि थाखायनोथ' संग्राम खालामदोंमोन। दा बे संग्रामा जिहेतु मोनसे सलुसन खालामजाबाय बे सलुसन खालामजानायनि उनाव जों दा नैबे परिबेसखौ जों मोनदों। दा बे परिबेसखौ जों इनायनो मोजांबो मोनदों। मानो होनोब्ला जोंनि गेजेराव दावराव दावसि गावजों गाव थैलायनायनिफ्राय लानानै गावजों गाव एना एनि जालायनायनिफ्राय लानानै एसेबाबो गुबुनफोरनि बायदि रोखोम बेलायाव हमनानै ला आर्मि पुलिस बै समाव जेरैबायदि थासारिमोन बेफोरनिफ्राय जों जथेस्थ' बारग'नो हादों। गावजों गाव थैलायनायानो जा आर्मि पुलिसजों थैलायनायानो जा जों बेफोरनिफ्राय जथेस्थ' नैबे पजिसनखौ जों रिलिफ मोननाय बायदि मोनदों आरो गतिके जों मोजांखौनो बुंनांगोन। जिहेतु NDFBआ मोनसे एकर्ड खालामबाय बे एकर्डनि जुगुदियै जोंनि NDFBनि जि समयसामोन बेबो एकर्डनि गेजेरजों लासै लासै जोबलांनो हमगासिनो दं। एकर्डनि दफानि गेजेरजों जों माखासे सुफुं जालांनायखौबो जों नुगासिनो दं। आरो बेखौ दिदोमैनोथ' दिनैनि डेटआव BTR गभर्नमेन्टआ जिफोर आखायाव लादों BTR सरकार हिसाबै सरकाराव थानाय जायफोर दं बिथांमोना जि खामानि मावलांदों दा बेखौ नोजोर बोयोबा जों थिगखौनो नुबाय थादों दाथ'। मानोना बै समनि बायदि परिबेसा गैथ'लिया गिनांगौ बेबायदि थासारिबो गैथ'लिया। जों रायजोनि थाखाय समाजनि थाखाय खामानि मावनो दासो बांसिन सुबिदा जादों आरो सुबिदा मोनदों। औ गतिके आं पलिटिक्सआव फैनाय लोगो लोगो पलिटिकेल हान्जाजों जइन जानाय लोगो लोगो आंहा लोगोआबो बारायसिनदों। संग्रामनि समाव जेसेबां लोगो दंमोन बिनिसाय दा बांसिन जों लोगो मोनदों बा मोजां मोनसे सोमोन्दो लानानै खामानि मावलांनो सुबिदाफोरखौ मोनदों। थ' नोंथांनिफ्राय आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते BTR गोजोन गोरोबथा जाबाय। गोरोबथा जाखांनायनि उनाव दा नोंथांमोनजोंनो समानै खामानि मावफाग्रा बा नोंथांमोनजोंनो संग्रामाव गोलाव सम थाबोनाय थामहिनबा आथिखालाव बारग' NDFB बिथांमोना नाथाय जाथिखौ लानानैनो बिथांमोना जेलाव संग्राम खालामबाय थादों। जेलाव थानानै बिथांमोना जोबथेसालियाव थानानै बिथांमोना दिनैसिमबो बै सिगाङाव मावबोनाय जे साजा बे साजाखौ थामहिनबा बिथांमोना संग्राम खालामनायनि जाथिनि थाखाय बावसोमनाय बे बावसोमनायखौ दिनैनि कालारावबो बिथांमोना जेलाव लाबाय थानो गोनां जादों। गोबाङानो सानदोंमोन जे NDFB थामहिनबानि बे एकर्ड थामथि गोरोबथा गोजोन गोरोबथा जाखांबाय। बे गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनाव NDFBफोरा उदां अख्राङाव फैनांगौ होननानै बुंदों। नाथाय नोंथांमोननि गायसनगिरि आफादगिरि बिथां रन्जन दैमारियाबो दिनैसिम उदां अख्राङाव फैनो हायाखै। बेनि अनगायैबो गोबां NDFBफोरा दिनैसिमबो जेलाव दङ। बेनि थाखाय मा बेबस्था खालामदों? थामहिनबा नोंथाङा जिहेतु NDFBजों रिलेटेड थानानै खामानि मावबाय थादों सरकारावबो नोंथाङा दङ। दा बे समाव माबायदि खामानि सोलिबाय थादों? दा एकर्डनि समाव जिखौ एकर्ड खालामलांबाय BTR एग्रिमेन्ट खालामलांबाय बिनि थ्रुयैथ' जों सागान होनाय टाइमावथ' NDFBनिबो दङमोन। NDFBनिफ्राय रन्जन दैमारि सारबो दङ, गबिन्द बसुमतारी सारबो दङमोन बा सावरायग्रा सारबो दङमोन। बे समावहा बिथांमोननि रायलायनायखौथ' बोरैजाय गभर्नमेन्टजों रायलायदों माबोरै सुस्रांलांनो NDFBनि दा जोबथेना थाजानाय आनखि रन्जन दैमारि सारा गावबो कनभिटमोन। दा बेखौ
माबोरै रायलायना सुक्ति खालामखो बेथ' बिथांमोननि सायाव सोनारगोन दा आं बेखौसो बुंनो नागिरो जिहेतु जोबथेसालियाव दा बिथांमोना दङ बेखौथ' नों आयेनखौ बा कर्टखौ डिनाय खालामनानै रावखौबो लाबोनो हाया सोरबा रागा जोंब्रबनानै बा इमोसनेल जानानै रावखौबो बहनाबो लाबोनो हाया गतिके आयेनखौ लानानै मानव गेदेर प्रमद बर' सारा आवगायदों बिथांमोनखौ जेरैखि जाया बख'नांगौ बिथांमोना जोंनिनो बिदा फंबाय जोंनिनो फिसा बेबायदि सिन्ताजों बे खामानि मावदों आरो बे खामानिखौ लानानैनो मैया थांनाय 22 तारिखनि मैयानि दिनाव जेसे 56 जन जेलाव थानाय न'खरनि गार्जेनफोरखौ लेंहरनानै जिफोरखौ बिथांमोना बुजियाखै न'खरनि गार्जेनफोरनो बुजिहोदों मोनथिहोदों आयेनजों जोङो मालाबाबो जुजिनानै बिथांमोनखौ बख'नो हाया रागा जोंनानै बा बायदि रोखोम सावरायनायजों जों बिथांमोनखौ बख'नो हाया गतिके बिथांमोनखौ बख'नोबा जों आयेन गथ' भाबै बिथांमोना जि साजाफोर दा भुगिनानै दं बिथांमोनखौ आयेननि थ्रुयैसो बिथांमोनखौ बख'नो हागोन बेफोर बाथ्राफोरखौ सारा क्लियारलि बुंदों न'खरनि आर्थिक बेबस्था बिथांमोननि आर्थिक बेबस्थानि थाखायबो प्रमद बर' सारा बुंदों जे बिथांमोननि न'खराव जुदि आर्थिक माबाफोर उसुबिदा दङब्ला जों निस्सय मावफुंलांगोन बे खोथाखौबो बुंदों माने सोरबा बेखौनो लानानै बायदि रोखोम पलिटिक्स बानायनो हागौ खिन्थु बे पलिटिक्स बानायबाय थानायनि खोथा नङा जोबथेसालियाव थानाय सोद्रोमाफोरनि न'खरफोरखौ लोगो हमनायाव सोरबा दैदेनगिरिया बेयाव आरो गुबुन सोरबाया पलिटिक्स बानायनांगौ खोथा नङा सोर सानो मानसिफ्रालाय गोबाङानो बुंगोन गोबाङानो सानगोन बावैसो सिगाङाव जोंबो निउसफोरावबो नुदों सोरबा माने सिङावबो गैया सायावबो गैया ओरैनो गोजावलाबायनाय मेथ'खाफोर बायदि थानानै बायदि रोखोम बाथ्रा बुंनायखौ जों नुनो मोनदों जे प्रमद बर' सारखौ दिल्लीयाव थांनानै जोबथेसालियाव थानायफोरनि बा बेफोरखौ होबथानो थाखाय बिथाङा थाङो होबथायो बेफोरबायदि बाथ्राखौ जों निउस मिडियानि गेजेरजों नुदों खिन्थु बे नङा जे बिथाङा होबथानो सोर बेथ' सासे बिबान गोनां बिबानगिरि दैदेनगिरि बेथ' नों आंनि बिदा फंबायखौ होबथानोलाय सोर माने जेलनिफ्राय बख'नो नागिरनायखौ बा हमनानै ला जाय बिथांमोना NDFBफोर दं बिथांमोना जेलनिफ्राय गगोन बा बख'नो नागिरनायखौ प्रमद बर'आ लाखिना दोनदों बे बाथ्राखौ बुंदों नामा? बे बाथ्राखौ बुंदों खिन्थु प्रमद बर' सारालाय बेखौलाय होबथानो सोर गावनिनो बिदा फंबाय बेखौलाय मानो होबथानो दिनै जानला मानला बाथ्राखौ बुंबाय थायोब्लाथ' जानाय नङा सिङाव हाबनानै बुंफै सिङाव हाबनानै माव जि मावनांगौ आरो बुंनांगौब्लाबो सिङाव हाबनानै बुं दिनै अथ' NDFBनि जेंनाफोरनि सायाव बाथ्रा बुङो इमोसनेलखौ दिन्थियो दुखु फोरमायो खिन्थु सोर साबसेया NDFBनि न'खराव हाबनानै नायदों दिनै जायफ्रा बुंदों आं बेखौसो बुंदों दे हल NDFBखौ आं बुङाखै जायफ्रा बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायो बेफोर मानसिखौसो आं बुंदों जे माने आयेननि बेबस्थानि सिङाव हाबनानै बाथ्रा बुंनाया मोजां जानला मानला एकदम मेथ'खाफोर बायदि दै सायाव गोजावलाबायनानै थानाय बेबायदिहै लांबाय थायोब्लाथ' जानाय नङा दा हाबनानै नायदायो सोर NDFBनि न'खरा मा अबस्था जानानै दं जोंथ' नुदोंना जों हाबदोंबो जों बिथांमोननि माखासे आर्थिक बेबस्था बा थांना थानायनि माबा मोनसे बाबो खालामनानै जों होलांनायनि सिन्थाखौ लादों गावनि जे गैयाब्लाबो माबा मोनसे खालामना होलांनो हायो नामा जों बे सिन्थाखौ खालामदों दायो खिन्थु बिथांमोना जिफोरखौ बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' सारा बिदि खालामनो हानाय मानसिबो नङा जे जेसेबां हायो बियो मोजांखौ खालामनो थाखाय दा नाजागासिनो दङ जेल सिङाव थानायफोरनि
बिथाङा जि मैया लोगो हमनानै जिफोरखौ आसा होदों आसा खालामदों जोङो जे बिथांमोना लासैब्लाबो गबोगोन आरो बिथांमोननि जि न'खर गारजेनफोरखौबो जों बेखौनो बुंदों जे फोथायनांगोन फोथायलायनायनि गेजेरजों जों खामानि मावलांनांगोन नङाब्ला बे मालाबाबो जाफुंनाय नङा गतिके फोथायनाय गैयालासे जुदि नों गुबुन रोखोमजों बाथ्रा बुंलांबाय थायोब्लाथ' बे जानाय नङा जों दा दिनै सिङाव हाबनानै बुजिदों सोरखाराव थाफानानै सिङाव हाबनानै बिथांमोनाबो जुदि गावसोर साबजानाय मोनाखैबा बुंफैना प्रमद बर' सारा नेनानै दोङो फै रायलायफै बुंफै बबे खेथ्रआव जायाखै माया जायाखै बुंफै मा खालामनांगौ बुंफै निउसाव गाबख्रावबाय थाबाथ' जानाय नङा जानला मानला बुंबाय थाबाबोथ' जानाय नङा मावदों मावाखै बिथांनाव सोंफै बिथांनियाव बुंफै रायलायफै बेखौ बुंजानायखौ जों लुबैयो आरो खिन्थु नंनायनि नङिनि माने बाथ्रा बानसावलाबाय थागोन बेबायदिजोंबा हले जानाय नङा मोजांखौ सिन्था खालामदोंबा मोजां मोनसे परिबेसखौ लानानै लोगो हमनानै बिथांजोंबो मोजां रायलायफै दा बेवहाय मोनसे सोंथि जाखांदों इसिबां गोबाव थाबाय एकर्ड जाखांनायनि उनाव जुदि नोजोर होयोब्ला 4 बोसोराव दिनै रानिं सोलिबाय दं बा दिनै सोलिबाय दं दा बेहाय NDFB न'खरनि बाथ्राखौ नोंथाङा जिहेतु बुंदों जाय जेलाव दङ बिथांमोननि न'खरनि आर्थिक अबस्थाया माबायदि बिथांमोनखौ बख'नो थाखाय सरकारा मा इनिसियेटिभ लादों नाथाय नैबे समाव जिहेतु लकसभा बिसायख'थि बा बिसायख'थिनि दा सम जाबाय दा बे समाव रायज्लायनायखौ रायजो राजाफोरा बुंदों जे बियो राजखान्थियारि मोनसे प्रल'भना मोनसे राजखान्थियारि मोनसे एजेन्डाखौ लानानै बे समाव प्रमद बर'आ जायबा जेलाव थाग्रा 52टा न'खरनि बिगोमाजों सावरायदों होनना बुंदों बे बेलायाव जुदि बेखिनि बाथ्राखौ जुदि पलिटिक्सल' सानबाय थायोबा गासैखौबो जुदि पलिटिक्स माबायावल' लांबाय थायोब्ला बेबायदिबाथ' रावखौबो लोगोबो हमथावा हमनानै ला फैगौ नैबे MP इलेक्सन जोबनायनि उनाव हयथ' MCLA इलेक्सन फैगोन बे टाइमाव लोगो हमबाबो जुदि पलिटिक्सनि थाखाय होनना बुङोब्ला जेबो नङा बियो बे जायफोर एगेन्स्ट पार्टिफोर दङ बेफोर बुंलाबायनो हागौ खिन्थु प्रमद बर' सारा मैया जि लोगो हमदों बे मालाबाबो पलिटिक्स नङा जोंखौ थोंजोङै बुंदों थोंजोङै जों खामानिखौ बिथोन होजानाय बायदियै जों मावनानै लोगो हमदों बेबायदि पलिटिक्सनि लेभेल एंगेलजोंबा मैयानि जि जोबथेसालियाव थानाय न'खरनि फेमिलि बिसोरखौ लोगो हमदों पलिटिक्स जानो हाया आं बेखौ नुहुरदों आरो सोरबा बुंनायाथ' अनेकानो बुंगोन दायो इलेक्सननि सम अनेक बाथ्राखौनो फोलावलांबायबो थागोन रायलायलांबायबो थागोन दा बेखौ गासैखौबो पलिटिक्स होनना सानोबा जेबो खामानिखौनो मावनो हाया दायो आं बेखौ नुहुरदों आरो बेखायनो रायजो राजाया बेखौ साननाङाथों एसे मोजां सिन्था खालामनांगौ जिहेतु गासैखौबो बे एंगेलजों जों लाना थाङोब्ला जों गावहानो खहा दं जों गावनो भुगिनो गोनां जागोन दिनैनि बे गोलाव सम जेलाव थानायनि बाथ्राफोराथ' दानिल' नङा जोङो सिन्था खालामबोबाय थादों होननानै सानजायो बयबो सिन्था खालामदों आरो जोंबोथ' गाबदोंना जोंबोथ' दुखु नाङोना जोंजों लोगोसे थाजाबोबाय जाजाबोबाय आरो जोंबो दुखु नाङो जों दुखु नांनायजोंनो जोङो सिङाव हाबनानै जोङो बुंदों सावरायदों जे बिथांमोनखौ बख'नायनि राहाखौ थाबैनो लानांसिगौ जों बेफोरखौ बुंदों आरो बिथांनिफ्रायबो जेसां हायो थाब मावनायनि राहा लामाखौ नाजागासिनो दङ जिहेतु माखासे कनभिक्ट जाना थाखानाय कनभिक्ट जानाय जिखुनु रागा जोंनानैसो जों जेलनिफ्राय एकदम बख'नानै लाबोनो हाया आयेनजों खारगोन बेयो आयेनजों लासै बख'जागोन बे बाथ्राखौ सिन्था खालामनांगौ आरो नंगौ नोंथांनिफ्राय आङो मोनथिबाय आं मोनथिबावनो नाजागोन जे एकर्ड जाखांनायनि उनाव गजानोखौ लुबैदोंमोन
जिहेतु NDFB बिथांमोनखौ जाहोना मा जे बिथांमोना गयनि गुबै जाहोनखौ मा होननानै सानो नोंथाङा? नंगौ बयबो एकर्ड जानायनि गेजेरजोंनो गजानायखौलाय बयबो लुबैदोंमोन खिन्थु बेवहाय आं दहायबो बुंखाबाय सिगनेटरि हिसाबै NDFB निफ्रायबो दं NDFB बेखिनिखौ गावसोरबो सिन्था खालामनो हाखानांगौ जों मा अबस्थायाव दं जोंहाबो दाबो केस दङ ना केसफोरा माबोरै उइथड्र जागोन माबोरै जों जेनेरेल एमनेस्टि मोनगोन बेफोरखौ बिथांमोना गावसोरबो बुंनांगौमोन गावसोरबो साननांगौमोन साइनखौथ' होनाया सोरबा सासेल' होआखै दायो गासिबो जोंनि NDFB निफ्राय खैथा दं मोनब्रै प्लास UPB आव एबसुनिफ्राय थाबाय दा बेबायदि हिसाबै हाग्रामा महिलारियाबो सिगनेसार होदों हाग्रामा महिलारि बिथाङाबो सिगनेसार होदों साखि हिसाबै दा बेवहायनो बयबा नङा बयबा मोनसे बिथिङाव जाय बिथांमोना एकर्ड खालामदोंमोन थामहिनबा बै एकर्डआव जाय बिथांमोना सिगनेसार होदोंमोन दा बिथांमोनानो जे रन्जन दैमारिखौ बख'नायनि बेलायाव जाखिनि एकर्ड खालामदों बे एकर्ड खालामनायनि गेजेरजों जे बिथांमोना कनफिडेन्ट सिगाङावनो बिथांमोना साजा मोनखांबाय खिन्थु नैबे बेला एकर्डनि उनाव गथारनांगौ होननानै मोनसे खालामनाय बा निस्सय मोनसे जागौमोन होननानै नोंथाङा सानो नामा जे हमना ला बे एकर्डनि गेजेरजों बिथाङा थारला बा जिखिनि जेलाव दङ बेखौ गनायनि थाखाय राहा लाबोनो हायोमोन नामा? दा बे बुस्थुखौथ' बिथांमोनानो सिन्था खालामनांगौमोन जायफ्रा कनभिक्ट जानानै दं जोबथेसालियाव थानानै दं बिथांमोनानो जिहेथु जों दैदेनगिरि मुरबि दैदेनगिरि हिसाबै बिथांमोनानो सिन्था खालामनांगौमोन सिगनेसारा गावबो साराबो होदों रन्जन दैमारि साराबो होदों सिगनेसारखौ दा बिथांमोना बुजिनांगौमोन आं कनभिक्ट एजे आं मा खालामनाया मोजां साराबो साननांगौमोन दिनै सोरबा सासेखौल' दाय होबाथ' जानाय नङा सासेनिल' दाय गैया बेवहाय दा कनभिक्ट हिसाबै जेसेबां जोबथेसालियाव दङ बिथांमोना गनांगौब्ला सिन्ताखौ निस्सय खालामनांगौमोन आरो जाय बिनि आगदा आगसि थाग्रा बिथांमोनाबो बुजिनांगौमोन मा खालामनाया मोजां दाथ' एकर्ड जालांबाय बिथांमोना जेलाव दङ दा बेखौनो बारे सोरखौबा दाय होबाय थाबाथ' जानाय नङा नंगौ थिगानो एकर्डनि गेजेरजों बिथांमोना जेनेरेल एमनेस्टि मोननांगौमोन आरो बिथांमोना साफ्रोमबो गनांगौमोन आं बेखौ लुबैदोंमोन बिथांमोना दा जेलाव दङ जेलाव थानाय हिसाबै बै समाव खालामखानो हायियाव जों बेसेबांखिनिखौ दा भुगिनांदों सोरबा सासे सानैनि खोथा नङा बियो जों दिनै बयबो भुगिनांगोन जों बाहेरायाव दङब्लाबो जोंबो दुखुब्रा जोंबो बोरैबा मोनखाङो सानोब्ला मालाबा माने सानो बिसोरखौ माबोरै बिसोरनि न'खरफोरखौ माबोरै मोजां माबा मोनसे खालामनो हागोन जों बेफोरखौबो साननाय दं बाहेरायाव दोङो हिसाबै सोरबा सान्तियै दोङो सोरबाया बे नङा आरो माला बख'नो हागोन जों बेखौ सरकारखौ जों बेखौनो खावलायो जे बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गेदेर प्रमद बर' साराबो मैया बे खोथाखौनो बुंबाय जे बिथांमोनखौ थाबैनो बख'नायनि बेब'स्थाखौ खालामगोन होननानै बिखौबो जुदि पलिटिक्स होननानै सानोब्ला बेबा हले जानाय नङा आरो दा बेनि गेजेरावनो बुंनो नागिरो जिहेतु खालामगोन रन्जन दैमारिखौ मावगोन सरकारनिफ्राय जेलाव दिहुननायनि थाखाय बा जेलनिफ्राय दिहुननो थाखाय सरकारा मावबाय दं होननानै बुङो बा थाबैनो जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोगोन होननानै बुङो नाथाय गोनल' जाना थायो बाथ्राया इन फिउचारल' जाना थायो नाथाय बिथांमोना बा बिथांमोननि जा केस उइथड्रबल जानायखौ नुवाखै बै बाथ्राखौ बुंनो नागिरो रायजो राजाफोरा आरो बेनि गेजेरावबो बिथाङा माब्लायालागै गनायनि मोनसे सम्भाबना दं होननानै नोंथाङा सानो जिहेतु नोंथाङा खाथिसिनावनो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि खाथियाव नोंथाङा थानानै खामानि मावो हिसाबाव माब्लासो उदां अख्राङाव फैनो हागौ बै 5:26 जोहोलावफोरा एक्जेक्ट बाथ्राखौ जुदि बुंनो थाङोब्ला माखासे साननोबो गोनां जायो
दा बाथ्राया बेनो जे दा कनभिट जानानै जेसेबां दङ आरो जायफ्रा दिनैसिमबो बिसार खालामजायाखै बिथांमोनबो दङ गासैखौबो बख'नायाथ' खनसे लागावनो बख'नाय बे इम्पसिबल बेखाय स्टेप बाय स्टेप थांनायनि राहा लामाखौ लादों आयेननि थ्रुयै आयेनजोंसो जों जुजिनांगोन नालाय आयेननि गेजेरजोंसो जों थांनांगोन बेखाय स्टेपहै थांनानै जों सिन्था खालामो नैबे इलेक्सननि उननिफ्राय माबा मोनसे रिजाल्टखौ मोनगोन बेखौ जों आसा खालामना दोङो आरो गतिके एमपि इलेक्सन जोंहा दं दायो एमपि इलेक्सन जोबनायनि उनाव माबा मोनसे राहा लामा फैनांगौ बिथांमोननि दारै आं मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु नैबे समाव एकर्ड जाखांनायनि उनाव मुंख्लं नखरफोर दङ बै मुंख्लं नखरा माखासे बिटिआर सरकारा होफुंनायखौ जों नुनो मोनबाय आरोबाव मोनबावनो दं मुंख्लं नखरनि चेक मोननो गोनां बा 5 लाख करि मोननो गोनाङा नाथाय सोरबा खायसेफोरा मोनफुंनो हायाखै दा बेनि गेजेरावबो जों खोनानो मोनदों जे नंखाय मुंख्लं नखरबो बेफोरबायदि जोङो सानजा फारसे ओंखारनायखौ नुनो मोनदों आरो आद्रा थानायफोरा माब्लायालागै मोननो हागौ रिहेबिलिटेसनखौ जिहेतु एकर्ड थ्रुयै एबा एकर्डआव जिखिनि लिरखानाय दङ दा बेबायदि बे नंखाय मुंख्लंनि लिस्टआव जायफोर मोनदों होननानै जाया बुंदों नंगौ साफा सानैया दङ गासिबो जे जोंनि आखायाव मोननैसो रेकर्ड दङ जाय रेकर्डआ जों जुदि नोजोर होयोब्ला सोरबा सासेया बेफोरबायदिनो गावनो सुइसाइड जानाय जौ लोंनानै बेफोरबायदि एक्सिडेन्ट जानानै बियो मुंख्लंनि लिस्टआव हाबहैनाय सोरबा बुलायलायनानै थैनाय दा बेफोरबो मुंख्लंनि लिस्टआव बबेबा नङा बबेबा मोनसे बिस्ट्रिक्टआव बर' हारिनि थाखाय नांनाय बर' हारिनि थाखाय जातिजों संग्राम खालामलांनाय जाय जोहोलावफोर दं जाय नंगुबै बिथांमोना मुंख्लं दा बेफोरखौ बैफोरबायदि मानसिया जौ लोंनानै मुंख्लं जानायफोरा जाय बिथांमोना मोनदों दा बिथांमोना बबेबा नङा बबेबा मोनसे बिथिङाव बिथांमोनखौ असनमान खालामनाय जायाखै नङा बर'नि संग्राम खालामनानै मुंख्लं जानायफोरखौ खालामनाय जायाखै नङा जुदि जोंनि आखायाव बे रेकर्डआ दङ दाबो 66 जननि बेफोरबायदि नाथाय बिथांमोनखौ स्टे खालामनाय जों खोनानो मोनदों गभर्नमेन्टआ बेखौ नायफामफिननानै बिथांमोनखौ खालामनायखौ जों नुनो मोनदों बेनि बेलायाव मा बुंगोन माखासे जोंनि नायनानै लिस्ट बानायनायफोराव हयथ' सोरबाया सोसनना हरदोंबो जानो हागौ मेक्सिमाम सोरबा साफा सानैया दोङोब्ला बे आलादा बाथ्रा खिन्थु नंनायालाय बेनो गोथों आरो जे माखासे जायफोर NDFB नङामोन बिथांमोना साफा सानै मोनदों होननानै जोंबो मिथिनो मोनदों बे बेलायाव आं बिथांमोनखौबो बुंगोन जे माने मुंख्लंफोरनि जि मान सनमान बेखौ लासिं सिं खालामनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां जायफोरा बेफोरखौ सोसनना हरदों दिनैसिमबो मुंख्लंनि नखरफोरा फ्रायानो दंबावो आरो मोननो सोरबाथ' दासिमहालागै नामाबो सिखारबावाखै बेफोर लासै लासै मोनलांथों खालामलांथों जों बेखौबो लुबैदों आरो बे बाथ्राखौबो मैयाबो जि मिटिं जादोंमोन प्रमद बर' सारजों बेखौबो जों उत्थापन खालामना होदों जे मुंख्लंफोरनि नखर बा जायफ्रा रिहेबिलिटेसन मोनाखै जोबथेसालियाव थानाय जायफोर दङ NDFB एक्स NDFBफोर बिथांमोनाबो रिहेबिलिटेसन मोनाखै बिथांमोननोबो माबा मोनसे खालामनानैबाबो रिहेबिलिटेसनखौ बानायना होनांगौ होननानै बिथांनि सिगाङाव उत्थापन खालामदों जे बिथाङा बुंदों जागोन सावरायगासिनो दं बे मोननायनि बेबस्थाखौ जों खालामगोन आरो बे जायफोर मुंख्लं नखरफोर दङ माने स्टेप बाय स्टेप मोनलांगोन होलांगोन बे बाथ्राखौ BLTनिबो जिहेतु आगोलाव BLTआ जिखिनि जों मोनथिनाय हिसाबाव सर्स हिसाबाव जों मोनथिदों जे बारग' BLTनि
मुंख्लं नखरफोर बा बिएलटिनि समाव जेब्ला बा बै समाव हाग्रामा महिलारि दैदेननाय सोरखार बै सोरखारनि समावबो आद्रा थानाय मुंख्लंफोरखौ प्रमद बर' होनांदों बेथ' सैथो बेसेबां सैथो बेथ' सैथो जायफोर बिएलटिनि मुंख्लं सोद्रोमा बिथांमोनखौबो नैबे जोंनि जि NDFB नि मुंख्लंफोर बिथांमोनजों सरजाबनानै होफानांदों आरो बिथांमोननि लिस्ट नायाखैमोन नामा बिथांमोना हाग्रामा महिलारि बै समाव मुंख्लं नखरखौ नायनायाव आद्रा थाबोदोंमोन नामा फ्रायानोथ' थालांनानै दोङो बिनि जायफोर मुंख्लं बै समाव गाव सरकाराव थाबाय सरकाराव थानायावहा बिथांखौथ' जायफोर बिएलटि नखर बिथांमोननि नखराव गाहैनोनो समायामोन हाग्रामा महिलारि सारा दिनैसिमबो दङ सोरबा सोरबाथ' दासिमबो दुखु मोनो जोंथ' मान होयो जों बुजियो संग्रामनि गेजेरजों जायफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोनखौ जों मान होयो खिन्थु जाय सरकाराव दंमोन बै समाव बिएलटिनियानो जा NDFBनियानो जा बै समावहानो होनो हानाय माबायाबो खेमथाया दंमोन आरो जायहा मुंख्लं जालांबाय बिथांमोननो माबा मोनसे आर्थिक बेबस्थानि गेजेरजों दाथ' आरो मा बे हाग्रामाया सरकाराव थानाय समावनो नायबावाखै दासो नै बिथांमोनखौबो सोसनना हरनो नै बिथांमोननि मुंख्लंनि जि रिहेबिलिटि बेखौ खालामनो गोनां जादों दुखुनांथाव बियो बै समाव सरकाराव थानायाव बहुद खिनिखौनो खालामनो हायोमोन बेखाय खालामासै दायो खालामबाय जों मोनथों मोननांगौ एक्स बिएलटिनि जेसेबां मुंख्लंफोर दङ बिथांमोना मोनथों बेखौ जों लुबैयो नैबे बेलायावनो आं नोंथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे जों ससियेल मिडियायाव जों नुनो मोनदों सानजा फारसे सानैसो NDFBफोर बे NDFBफोरा बै जायगायाव थांनानै जों नुनो मोनदों जे जिहेतु NDFBफोरा जेलाव दङ बे जेलाव थानायफोरखौ बावैसो सिगाङाव नोंथाङा बुंखांबाय थेवब्लाबो आं बेखौ रिपिट खालामनो नागिरबावदों जे दिल्लीयाव थांनानै होबथादों होननानै बुंदों जेलाव बख'नाय बिथांमोनखौ थारैनो बे होबथानाय बाथ्रा आरो गुबुन फारसेजों रिहेबिलिटेसन जाय बिथांमोननो मोननांगौ बा जाय बिथांमोना मुंख्लं नखरफोर बे नंगुबै मुंख्लं बिथांमोना मोनियाव बा जाय बिथांमोना खामानि मावदों बा रनजित बसुमतारीखौ टारगेट खालामनाय बिथांमोना बुंनायखौ नुनो मोनदों जों दा बेवहाय रनजित बसुमतारीया NDFB फैनाया गोबाव जायाखै जायनि थाखायनो मुंख्लं नखरखौ सिनाया NDFBखौ सिनाया होननानै बिथांखौ बुंनायखौ जों नुनो मोनदों थारैनो मा बुङो बेनि सायाव बिनि सायावथ' बुङोबाथ' बिराद गिदिर हाइलाइट खालामना होनाय जायो बिसोरखौ नाम लाब्ला आरो नाम लानानै बुङोब्ला जायफोरा बुंदों गावसोरलाय सोरथो गावसोरबोथ' खासिबारियावनो हाबबाय खासिबारियावनो जोब्बाय बिसोरनि संग्रामा हाग्रायाव थायाखै बेबायदि गैया माने बेखौनो बुंबाय आं नाम लाबाथ' बिराद हाइलाइट खालामना होनाय जायो नाम लानोबो दरखार गैया माने आं दहायनो बुंखाबाय सोंख्रावबाय थानाय सैमाखौ नों सोद होननानै होखारबाबो बे मालाबाबो खारा सोंबायानो थागोन बियो रोनावलाबायनो थागोन रोनावथों हाग्रामा बै प्रमद बर' सारा बे दिल्लीयाव थांनानै जोबथेसालियाव थानाय मानसिफोरखौ जेलनिफ्राय बख'नो गावसोर जुदि थाबायदोंब्ला बेखौ होबथानो सोर प्रमद बर' साराथ' बेबायदि माबा गैया होबथाहैनोथ' सोर बेलाय गावसोर दिनै प्रमद बर' सारा जेसेबां हायो गावनो नाजागासिनो जेलाव थांनाय मानसिफोरखौ माबोरै आयेननि थ्रुयै बख'नो हायो गावनो नाजागासिनो बेखौलाय मानो होबथानो बेलाय बेथ' होबथानाय नङा माने बिसोरनि बुंनायनिफ्राय माने बुंनायखौ लानानै रायजो राजाफ्रा सानो बिसोरनो सैथो होननानै सानो खिन्थु सैथोआ बबेजों खारबाय थादों बेखौ एसे रायजो राजायाबो नोजोर होगोन ओंखाय नाम लाब्लाथ' गाज्रि फेरेंगा सारा बेसेबां बोसोरसिम थादों आफादाव मा मावदों बे फेरेंगा सारा मा खालामदों दिनै मा बिबानाव दंफैयो बेखौ गावसोरनो रियेलाइज खालामथों
गावसोरनो सिन्था खालामथों आरो गावसोर मा गावसोरखौबो सिन्था खालामना लाथों आरो माने बांद्राय बाथ्रा बुङोब्ला मा होनो मालाबा लासिं सिंबो जायो बेखौ एसे गावसोर साननानै लाथों दा मा होनगोन बेखौ मोनसे आफाद फर्म खालामना लादों बिसोरो बे आफादनि थ्रु जों नुनो थाङोब्ला एकदम पलिटिकेलि इनभल्भ दङ आरो खालामथों जों गाज्रि मोनाखै बिथांमोना ड्राग्सनि जुवानि जौनि होबथानायनि राहा लामाखौ लानानै जोंनि लाइमोनफोरखौ फोसाबनायनि राहा लामाखौ लानानै बेसांखिनिखौ खालामथों मोजांनि बाथ्रा खिन्थु बेखौ पलिटिक्सजों इनभल्भ खालामलांनाङा पलिटिक्सजों लांफाबाय थानाङा आरो पलिटिक्सजों लांफाबाय थायोबा गाज्रि जाखायो दा NDFBनि रिहेबिलिटेसननि थाखाय बिथांमोना गाबख्रावदों मुंख्लंनि थाखाय बिथांमोना गाबख्रावदोंब्ला मावनांगोनबो सिङाव हाबनांगोनबो सिङाव हाबनानै बुंनांगोनबो बुङालासिनोथ' जेबो जाया दिनै रिहेबिलिटेसनखौबो होआ होननानैथ' बुङाखै मुंख्लंफोरनि जि मोननांगौ बेखौबोथ' होआ होनना बुङाखै होलांबाय थागोन स्टेप बाय स्टेप जालांगासिनोबो दङ आं दाखालि ADGPनाव थांदों ओरै फाइल दं रिहेबिलिटेसन माबाया बेखौ लासै लासै होलांबाय थादों बिसोरो लायबायबो थादों सोरबा साफा सानै जायफ्रा प्रग्रामखौ नेनो हाया बैफोर मानसिफोरा लायबायबो थादों थाङै थाङै स्रोद स्रोद दा गतिके सरकारा होआ होननानैथ' थायाखै नोंसोरनो हरा होननानैथ' थायाखै हरदोंबो साफा सानै माने माबा मोनसे प्रग्राम खालामनानै होनाय बियो एसे डिले जालांदों माने लासै जालांदों बेल'सो खिन्थु होलांबाय थादों स्टेप बाय स्टेप थांबाय थागोन आरो सोरबा बुंलाबायबानो जाया फेरेंगा सारा मा मावदों बा प्रमद बर' सारा मा मावदों बिथांमोननि मावनायखौथ' नुबाय थादोंना दिनै जेरैबायदि जौगाहोनो बिथांमोना थांखि लादों हारिखौ मोनसे मोजां स्टेपाव लांनो थाखाय बिथांमोना थांखि लादों बेखौथ' गावसोर नुबाय थादोंना आरो बिसोर पजिटिभ मालाबाबो साननो रोङा नालाय नेगेटिभखौल' सिन्था खालामो बेखायनो नेगेटिभखौनो बिसोर सानबाय थागोन आरो नामबो लानो दरखार गैया बेखौ नाम बुङोब्लाथ' हाइलाइट जायो दरखार गैया बेनो आरो आं नोंथांनिफ्राय मोनथिगोन जिहेतु बिटिआर गोजोन गोरोबथा जाबाय गोजोन गोरोबथा जानायाव मेनलि NDFBआनो बा जिखिनि NDFBफोर दङ बिथांमोनखौनो लोब्बा लाखिनानै बे एकर्डखौ थामथि गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादों एबसु थाबाय UBPआव थाबाय दा बेफोर थाबाय दा बेनि अनगायै जों नुदोंमोन बेवहाय बा सानदोंमोन गोबाङानो बै समाव BTC एकर्ड जादोंमोन एकर्ड जाखांनायनि उनाव BTCनि एकर्ड थ्रुयै गोबां BLT लाइमोनफोरा बा बर' लाइमोनफोरा साख्रि मोन्दोंमोन बा गावनि थिसनथाइखौ मोननो हादोंमोन नाथाय गुबुन फारसेजों नैबे बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव NDFBफोरनो थिसनथाइ होआखै नाथाय बेखौ लोब्बा लाखिनानै गोबां स्किल खालामनाय बा गोबां जोङो दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बैफोर बाथ्राखौ फोरोंथाइ होदों होननानै रायजो राजा फोरोंदों गमामायैनो NDFBफोरनो बा NDFB जिखिनि संग्राम खालामदोंमोन बिथांमोननो थाखाय सरकारा मा सानदों दा नोंथांनि मिथिनाय हिसाबै जिहेतु नोंथाङाबो NDFBखौ लिड खालामदोंमोन आर्मि पुलिस बा मिलिटारि बेफोर बा गुबुन गुबुन सार्भिस खालामनाय खेथ्रआव मिलिटारिनि खेथ्रआवथ' बा डिफेन्स लाइनाव NDFBफोरनि माखासे सोद्रोमाफोरा बैसोखौ लाना मिलायहैखाला फ्रायानो आरो फारसेजों नों गुबुन सिभिल सार्भिसावब्लाबो साफा सानैया हागोनब्लाबो बिथांमोना बबेबा खेथ्रआव हयथ' माबा मोनसे माबा दं ओंखाय जाहैस्लाबासै दा गासैखौबो जुदि बैसोखौ लानानै बै हाग्रामाया जि एकर्ड खालामदों बे एकर्डनि बायदिहैथ' हाग्रामायाबो बे सार्भिस सोरखौबा CRP माबा माबि थिसनहरनो हायाखै जास्ट मायबा मोनसे लामाजों
बिथाङा CRP आव हरदों पुलिस मिलिटारि बिदि माबा मोनसे राहा लामा लालाङो दा बिदिनोथ' बिटिआर गभर्नमेन्टआबोथ' खालामदों लासै लासै खालामलांबाय थानायनि लामाखौ लादों दाबोथ' गासिबो जाजोबाखैना लासै लासै दिनै जोंथ' गासिबो सिभिल जाबाय सिभिलहै जों माबायदि खालामलांनांगोन जों बेखौ खालामनो नाजानांगोन दायो दिनै पेरामिलिटारिनि फ्रि कर्सफोर होदों जेराव जों बे फ्रि कर्सफोरखौ लानानै खामानि मावलांनांगोन गासिखौबो नों जुदि बिना इन्टारभिउआवहा गासिखौबो मोनजोबजानायखौ लुबैब्लाथ' बोरै जानो बेथ' इसां इजि नङा गोदोनि दिना आलादा खिन्थु दानि नैबे दिना आलादा बेखायनो जों गासिखौबो जुदि बिना कचिंआव गासैबो जों माने रोंनायबो रोङिबो गासिबो ज' जाजाय माबा मोनसे मोननांगौ होनना बुङोब्लाथ' जानाय नङा आरो दानि माबायाव नैबे परिबेसाव दा बेहाय आं मिथिगोन जिहेते लकसभा बिसायख'थिया फैदों राजखान्थिनि बाथ्रा जों एसे सावरायनोसै फैबाय थादों दा बेवहाय जों नुनो मोनदों जे गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बा लाइमोनफोरखौ सिगांनि समाव जोङो नुनो मोनदों जे BPF आव जगदान जानायखौ नुनो मोनदों लाइमोनफोरा स्पेशेलि जाय लाइमोनफोर दं बे लाइमोनफोरा जे BTC खौ बासायनांगौ होननानै मोन 16टा डिपार्टमेन्टखौ स्टेट गभर्नमेन्टनो हरबाय होननानै BTC खौ रैखा खालामनांगौ प्रमद बर'खौ हाटाव BTC बासाव दा बैफोर स्ल'गानखौ होनानै दिनै खुंथाय गोहोआव फैफिननो थाखाय हाग्रामाया नाजानानै लाइमोनफोरखौ थिसनथाइ होबाय थादों लाइमोनफोरखौ गावनि दोलोआव जगदान खालामबाय होनायखौ नुनो मोनदों मा बुङो एस ए पलिटिशियान हिसाबै दा 16टा डिपार्टमेन्टनि खोथाखौथ' दाथ' बुंनो बिसोरो बुङोब्ला दा बुंथोंसै बै समाव जिखौ बुंबोबाय थादोंमोन खिन्थु 16टा डिपार्टमेन्टआथ' दा दोङोआनो ना आवगोल डिसिनो हरबाय माबानो हरबाय होननानै बायदि रोखोम बुङोमोन दा बुंथोंसै बिसोरो दाथ' बेथ' जोंनि आखायावनो दंखायोमोन जास्ट माबा मोनसे माबायाव थाथ'थों बेखौ जों जिहेतु ओभारअल एक्सपिरियेन्सखौ लानानै खामानिबो मावनांगोन ना जानला मानला हुदाय मुदायथ' मावब्ला जानाय नङा बेखायनो एक्सपिरियेन्सखौ लालांनायाव हयथ' एसे टाइम लालांबाय थादों बेखौ लानानै जि गाबख्रावबाय थादोंमोन 16टा डिपार्टमेन्टनि खोथाखौ लाना दा बुंथोंसै बिसोरो दा गाबख्रावथोंसै ओमफ्राय पलिटिकेल माबा जि BPFआ लाइमोनफोरखौ लांनानै जइन खालामदों माने बै समावनो जेरैबायदि सरकार खुंनांगौमोन जोंनि लाइमोनफोरखौ जौगानायनि खेथ्रआवनो हक बा बिभिन्न धरनाव मोजां मोनसे बेबस्था बिथांमोननो लागै होनांगौमोन बै समावनो साननो हायासै दालाय बिथाङा मा सानहैगोन बै समाव सरकाराव थाबाय बियो 15 बोसोर सरकाराव थानायाव जोंनि लाइमोनफोरा खालि सिलाइ गुलि हमग्राल' जाबाय बे समाव सिलाइ गुलि हमनायनिफ्राय होबथानो थाखाय बियो गाव सरकाराव थानायावहा मोजां मोनसे लाइमोनफोरनो बेबस्था होनांगौमोन बा जोंनि लाइमोनफोरखौ मोजां फोरोंथाइ होनांगौमोन सोलोंथाइ होनांगौमोन बेखिनिखौ होआसै दिनै पलिटिक्सआव लाबोना आं उमुक होगोन थुमुक होगोन होननानै जुदि बेबायदि गाबख्रावनानै बुंलाबायोबा मालाबाबो जानाय नङा दिनै प्रमद बर' सारा सुपार 50नि गेजेरजों लाइमोनफोरखौ जेरैबायदि आवगायलांनायखौ नोजोर बोनानै खामानि मावदों बै समाव हाग्रामाया जुदि मावोमोनब्ला मानि आन्दालन NDFBनि आन्दालनमोन एबसुनि गणतान्त्रिक भाबै आन्दालनमोन आरो गुबुन गुबुन जोंनि बर'नि दल संगठनफोरनि आन्दालनमोन बै समाव जि आन्दालनफोरा दोङो बे आन्दालनफोरखौ नोजोर होनानै जोंनि लाइमोनफोरा बे आन्दालननि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरा बे सिलाइ गुलिजों दाथैनांथों होननानै जुदि बिथाङा मोजां मोनसे राहा लानायमोनबा जोंनि लाइमोनफोरखौ मोजां सोलोंथाइ होनायमोनब्ला दासिमहालागै जों गोबां हारिया जौगागौमोन हारिया मोजां मोनसे बेबस्थानि गेजेरजों समाज
खुंनो हागौमोन दा बेफोरखौ गोदोनो सानासै दालाय आरो मा सानो दा पलिटिकेलाव जइन खालामदों लाइमोनफोरखौ गोदान लाइमोनफोरखौ लांगौ आरो बायदि रोखोम मा होनो मा आसा होदों आसा होयै लांदों बिथांमोननो माबा मोनसे मोजां परिबेसखौ होगोन आं सानो लाइमोनफ्रा बेखौ नोजोर बोनानै जुदि खामानि मावोब्ला जेबो जाहैनाय नङा थाङै थुङै अट'मेटिकलि बे लोंनाय जानाय बेयावनो गफबहैफिनखागोन आरो बै समाव जेरै जादों बै समावथ' नों जेबो गैयामोन ना बबेबा न'खराव माबा मोनसे पार्टि जाब्लाबो बा न'खराव माबा मोनसे फुजा माबा मोनसे बैसागो बायदिसिना फांसन जाब्लाबो बेयावबो धमकि धमकाल' बा गुलि बेरनायल'मोन दा बै जुदि गाव सरकाराव फैबा उमुक होगोन थुमुक होगोन होननानै जाय सेंग्राफोरखौ लांदों आं बिसोरनि दारैसो बुंदों जे बिथांमोननि बै समाव मावनाय परिबेस बे परिबेसासो फैफिनगोन आरो बे परिबेसखौसो बिसोरखौ मावहोगोन आरो लाइमोनफोरखौ खिन्थु लाइमोनफ्रा बेफोरखौ दा खालामथों मोजां मोनसे परिबेसखौ लानानै गावनि जौगानायनि खेथ्रआव खामानि मावथों आं बेखौसो लुबैदों आरो जिया जालांबाय जोंनि गेजेराव गिलु बालु जेथिंबो माने खास्रि बिस्रि दिनैसिमबो खास्रि बिस्रि मोनलायलाङो बैफोरो जोंनि गेजेराव दाजाथों गुबुन थांखांनाय जाथायफोरखौबो जोंबो एसेबां बुंनोबो गोसो गैया मानो होनोब्ला जों दा बुंगोन गाबोन जोंनि गोरों गोरा मुरबि जोंनि जायफोर इन्टेलेक्सुयेलफोर जोंखौ दुखु मोनगोन थांखांनाय जाथायखौ मानो बुंदों बेफोरखौ जोंखौ दुखु मोनगोन खिन्थु मालाबा माने सानफ्लाङो बेखाय आं बेफोरखौ दा नैबे समाव बुंनोबो गोसो गैया बुंनोबो साना आरो राजखान्थियारि बिथिङाव जिहेते जोङो जयनिं खालामबाय थानाय नुनो मोन्दों गोबां बेखौ बे सोंखारिलायनाय बे सोलिबाय दङ दा बे बिथिङाव UPPLनि बा NDAनि जे बिजाथि जयन्टआ बेसेबां पार्सेन्ट देरहानायनि दा सम्भाबना दं बा थामहिनबा नोंथांमोना सानो नामा जे बिथाङा देरहागोन माबायदि खालामो पार्सेन्ट हिसाबैथ' आं बेखौ एसां गोलाव नलेजाव गैया खिन्थु देरहानायनि खेथ्रआवबा जों रायजो राजानि गेजेराव जों सिङाव हाबदों सिङाव हाबनानै जों खामानि मावदों माने NDA जिहेतु एलायन्स जों देरहानायनि पिक्सारखौ जों रोखा नुदों मानो होनोब्ला बिथिं थाबाय BJP जोंहा बिथिं थाबाय UPPL SGP थाबाय गतिके बेबायदि हिसाबै जोङो जोंनि जि केन्डिडेट बिथांखौ जों देरहानायखौ खाटां नुदों आरो देरहानायखौ खाटां नुना जों जिरायना थायाखै जों खामानि मावबाय थादों दा नैबे मोननै बिथिङाव दा NDAनि बिजाथि जयन्त बसुमतारी आरो BPFनि जे हाग्रामा महिलानि दैदेननाय जे खाम्फा बरगयारी दा बेनि नेरलायनायाव अबरा थांगोन नामा बेबायदि खालामना लायोब्लाथ' माने बै अबर'नि जि नबसरनिया जि जोंखौ सासन खालामबोबाय डमिनेट खालामबोबाय 5-10 बोसोर माने गाज्रि जाहैगोन आरो बेखाय मा खावलायो बे समाव रायजो राजाखौ भटार्स रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायो जे जोङो 10 बोसोर डमिनेट खालामनानै थाबोनो सासन खालामबोजाखाबाय नंनायनि नङिनि जोङो अबर'नि दोहौ लानानै सोरबाया देरहालांबाय दा बेबायदि हिसाबै आं एबार 10 बोसोरनि उनाव एबार जे बर'आ ज'है माबा मोनसे खालामथारनांगौ बेखौ साननाया मोजां रायजो राजायाबो सिन्था खालाम मानो होनोब्ला 10 बोसोरखौथ' नों डमिनेट खालामजाखाबायना
जों एबार खनसेखौ जों गावनि मानसिखौनो लांथारनांगौ गावनि मानसिखौनो दिल्लीयाव फाथायहरनांगौ बेखौ सिन्था खालामनाया मोजां बयबो इन्टेलेक्सुवेलफोराबो हेफाजाब होदों जोंनि जिफोर बर' रायजो राजा मौरबीफोर गियानि गुनि बिथांमोनाबो बे एडभाइस मोनसेखौनो होदों जिया एलायन्स गभर्नमेन्टजों खामानि मावबाय जों जहै बिथांमोनाबो आवगायफानाय बिथांमोनाबो मोनसे दिल्लीयाव जोंनि बर' मानसिखौनो दैथायहरनो हानाय बे बाथ्राखौ बिथांमोनाबो सिन्था खालामदों जोंनि बर' हारिखौबो आं बेखौनो लुबैदों जे दिल्लीयाव जोंहा जिहेतु मानसि नांथारगौ जायहा एलायन्स गभर्नमेन्टजों दङ बिथांखौनो दैथायहरनाया मोजां आरो बिथांखौनो बयबो सापर्ट होनांगौ होनना आं बेखौनो खावलायो आरो नंगौ बिथाङानो जादोंमोन मोनसे समनि NDFBनि दैदेनगिरि बिथां बक' थामहिनबा भबेन बसुमतारी बिथां आरो बिथांनिफ्राय जोङो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो गोबां बाथ्राखौनो मिथिहोबाय बिथाङा रोखा बाथ्रा बुंदों जे आथिखालनि जे NDFB थामहिनबा जाय बिथांमोना बे समाव जेलाव जोबथेसालियाव बिथांमोना दङ जाय बिथांमोना बिथांमोननि जे न'खर बे न'खरनि सायावबो BTR सोरखारा माबायदि इनिशिएटिभ लादों माबायदि सावरायदों मुंख्लं न'खरफोरनि रायजो राजाफोरा बा मुंख्लं न'खरनि सोद्रोमाफोरा न'खरफोरा माबायदि बे समाव थासारियाव दं बेनि सायाव बिथाङा रोखायैनो बाथ्रा बुंबाय आरो गुबुन फारसेजों जाय सोरखार थामहिनबा BTRनि खुंगिरि प्रमद बर' बे प्रमद बर'आ माबे बिथिंजों BTRखौ लांनो नागिरदों बेनि सायावबो बिथाङा गोबां रोखा बाथ्रा नोंथांमोननि गेजेराव बुंथिबाय आरो रायखांनांगोन बेखौबो जे फैबाय थानाय समाव बिथांमोना जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव माबायदि बाहागो लागोन रायजो राजाफोरनाव माबायदि थांगोन बेनि सायावबो बिथाङा रोखायै बाथ्रा बुंथिबाय नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनो नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमबाय नोंथांमोना जि बे समखौ होबाय आं नोंथांखौबो हाजार हाजार साबायखर होदों आरो बड'लेण्ड बुब्लिया जोंनि बेयावल' नङा बुहुमावनो गोसारलांनो हाथों बेखौ आं इसोरनियाव आशीर्बाद खालामो थेंक इउ बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'ल'जी जेनेरेल सार्जारि अर्थ'पेडिक सार्जारि लेबरेटरि आल्ट्रासन'ग्राफि केजुवेलिटी पेडियाट्रिक्स पेथोलॉजी फार्मेसी लापारोस्क'पी सार्जारि NICU एक्स-रे आरो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन निखावरि सुबुंफोरनो इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे इसवार पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल iswarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन नमस्कार মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ সুপাৰিনটেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁৱৰ ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আবাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয় যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয় আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে এক্স-ৰে ছ'ন'গ্ৰাফি এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয় সেইটো আমাৰ
চোৱা হয় তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয় গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম